खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं आसाम मेघालय बर्डार फेक्टखौ फैगौ 29 मार्चआव थि खालामगोन। इउक्रेन आरो रासियानि दावहायाव 1351 सा रासियानि फाइकिफोरा जिउ खहा जादों आरो 3825 सा फाइकिफोरा जोखोम जादों होननानै रासियानि आर्मिया फोरमायदों। भारतआव आइजोफोरनि सुसाइडनि अनजिमाखौ बांनाय नुनो मोन्दों। थांनाय 1 बोसोराव भारतआव 44,498 सा आइजोफोरा सुसाइड जादों। योगी आदित्यनाथआ मैया उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव दिनै गिबि खेबनि केबिनेट मिटिं लादों। इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्किया फिन खेबसेबाव गोजोन सावरायलायनो रासियाखौ खावलायदों। दिनै आसामनि मुंदांखा थुनलाइगिरि लक्ष्मीनाथ बेसबरुवानि थैनाय सान। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दा बेडमिन्टन एसोसिएशन अफ इन्डियानि आफादगिरि महरै 2022 निफ्राय 2026 नि थाखाय फिन खेबसेबाव सायख'फिननाय जाबाय। फाइनेन्स बिल 2022 आ मैया लकसभायाव पास जाबाय। दिनैनिफ्राय काजिरङा नेशनेल पार्कआव हाग्रा बिफाननि गान्दा साननाय हाबाफारिया जागायबाय। तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय जागायसिगोन। ट्राइबेल लाइमोन सावरायमेल जथुम्माखौ मार्च दाननि 29, 30, 31 खालाराव सानथामनि हाबाफारिजों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंगोन।